गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय आङो नैबे खामानि सोलिगासिनो दं नैबे जायगायाव बहाय एसे टाइम पास बेरायनो फैदोंलाय बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय। नैबेवहाय नै ओरै थालिर बागान दंलाजोबो आरोखि नैबेजों नैबे जिअ जे बेग जाबला जोब्बाय ओमफ्राय बैजों खामानि मावगासिनो दं आरोखि नुहुरखाबायना गोबां मानसिफोर दङ। दा बावनो आङो एसे बेरायनो फैदों आरोखि नोंथांमोना जाया सोरबा खामानिफोर मावबायबायनो गोसो दंबा आरोखि ओरैनो थाबाय थास्लायस्लाय एसे टाइम पास मावलाबायनो होननानै फैनो गोसो जायोबा फैनो हागोन मावफैनो हागोन। दा आङो दसे दस्रानाव सोंनि मानसि नांगौना नाङा खामानि मावग्रा मानसिफोर नांगौबा नोंथांमोना सोरबा फैनो लुबैयोबा फैनो हागोन मावला फैनो। जायगाया नैबेनो आरोखि बिराद गोलाव बियो खामानिया जिअ बेग जाबगासिनो दं आरोखि नैबे ओरैबायदि ओमफ्राय बैथिंहाय थालिर बागान जोबमोन नाहर नोंथांमोना नुहुरखाबाय नै बैजों थालिर बागान ओमफ्राय बै जायगायाव खामानि मावगासिनो दङ आरोखि बबेनिथाय मिथिया मानसिफोरखौ आं दा सोंनानै नायगोन। ओमफ्राय नैबे औवा बागान आरोखि बे सेर सेरजों थांनानै माने जावख्लाबजोबनानै होबाय आरोखि बेखौ बिराद गोलाव थाङो बियो जिअ बेगआ दा खामानिया सोलिगासिनो दङ। दा अखा बोथोर ना ओंखायनो खामानिखौ एसे मावनायाव दाहाम दुम खालामदों आरोखि नैबेलाय बे सिस्टेमनो मावलागासिनो दङ लेबारफोर दा बहाय बैयाव थायो नोंथांमोननि मानसिफोर थायो। दादा আপনি ইয়াতে কি কাম করে? ইয়াত মানে চাই আছো মানে কামবিলাকতো চাব লাগে আমাৰ। আচ্ছা ঠিক আছে ইয়াত লেবাৰ আছে হেৰি আছে এইবিলাক চাব লাগে। আচ্ছা মেটেৰিয়েলছ কি লাগে নালাগে। আচ্ছা আপুনি কিবা মহুৰি নেকি? আচ্ছা ইয়াতে কিবা লেবাৰ চেবাৰ লাগিব নেকি? এতিয়াতো নাই কাম শেষেই হৈছে। কাম শেষেই হৈছে না? হেৰি কৰাৰ পিছতে হ'ব আৰু। আচ্ছা আচ্ছা মেজাৰমেণ্ট কৰাৰ পিছতে হ'ব। আচ্ছা আচ্ছা পিছত লাগিলে পিছত না? ঠিক আছে এইটো শেষआनो जाबाय होनना बुंदों जोबनोसैयानो बिराद गोलाव हरैहाय थांबाय। ओमफ्राय जों खामानि मावग्राफोरखौ सोंहैनि बबेनि नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय बबेनिफ्राय फैनानै लेबार मावफैदों आरो बेसेबां हाजिराया बेखौ आं सोंनानै लानाय जागोन नैबेबायदिजोंनो आरोखि नेटआ नै मानिथाय लबारसो आरोखि लबार लहा बायदि नुयोना खिन्थु लबारसो आरोखि बियो लबार आंबो लहा बायदिसो नुदोंमोन दा दांनायबायनानैसो मिन्थिदों आरोखि। बेगा माबायदि आदा बेगा माबायदि आंथ' नुफेराखैमोनबोलै बिदिसो ने? आदसा बबेनिफ्राय फैदो आदा खामानि मावनो? फाटगावनि ना दे ओमफ्राय हरै नायबावनि जोंहा गासिबो फाटगावनि फाटगावनि मानसिफोर ना सोरबा फैबावनो गोसोबा फैबावदो नै गासिबो फाटगावनि जोब ना फंबाय हाजिरा बेसेबांथो होयो? औ माबा दे गासिबो फाटगावनि ना? औ सिनायजोबखायो दा दे नै फाटगावनि जोबनो हा सिनायला आइ लाभ बड'लेण्ड औ आइ लाभ बड'लेण्ड नायहैनो हागोन थांनानै नैबे बियो मा बियो दै बोयो नामा मेचिना? हन्डा मेचिन आरोखि बियो औ नै ओरै जाब्बाय नायबावनि ओरैबो नै एकदम खालामजोब्बाय आरोखि नैबेजों बैयो थालिर बागान बहाय बिराद गोबावनिफ्रायनो खामानि जागासिनो दं। गोबावसो फंबायफोरनिया मावनाया बेसेसो गोबाव जाखो ओरैनो बेसे गोबाव जाखो? मास मोनसेसो जाबाय दा। मास मोनसेसो जाबाय ना? दे हाजिरायालाय बेसेबांथो? लानाय बायदिसो। दे मोजांलै मावनांगौ। हिनजाव लादोंना लायाखैब्रा? लायाखै हिनजाव लायाखैबा हिनजाव लानो खामायनांगौलै ना मावफोर गोसो हो दे गोसो हो बोलो हो फैसा क्लियार मोनो दा? औ दे औ दा आङो नैबावहाय
नायगासिनो दं आरोखि दा बेहाय खामानि मावग्रा मानसिफोरनि पेमेन्टआबो क्लियार जेबो प्रब्लेम गैया आरो खामानिखौबो जेरै गोसो ओरै मावनो हायो आरोखि नाय मावगासिनो दङ बैसिम होलांजोब्बाय बिराद मोजां जोब सिनारिफ्रा बे जायगायाव दङ खामानिया जोबसिगोन दाना बारा गोलाव गैला दा औ दे होमबा बरिया जोबनो जायगा बिराद गोलाव जाबाय जिअ बेगदो बियो माने नैजों अनेक मोजां जाबनायाथ' नै बेबायदि सिबग्रोयो आरोखि बेबायदि सिबग्रोयो ओमफ्रायसो बै जिअ बेगखौ जाबो आरोखि सायाव दा लोगोफोर भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'नोसै बेखिनियावनोसै बेरायथावथाव नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय बिराद गोसो होगासिनो दं आरोखि खामानि मावनो दा आङो सोंबाय लेबारखौ नांथ'आनो माने नांगौबाबो उनाव लासिगोन आरोखि बाव महरै सासे दंमोन बाव महरैनाव आं सोंनानै नायदों आरोखि दा उननि आपल'डफ्राव नोंथांमोना जुदि बेहाय खामानि मावोबा सोरबा मावनो ओरैनो थास्लायस्लाय मावफैनो गोसो जायोब्ला आं उननि आपल'डआव भिडिअखौ होना होगोन होमबा बे समाव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन सोरबा मावफैनो गोसोबा आरोखि दा आङो लोगोफोर आरो गाइस भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै बयनिसिमबो गोजोन्थों